नोंथांमोनखौ बे भिडिअखौ नायैनि सिगां आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनो सानो बे भिडिअखौ मालाब्लाबो फेमिलियै जयै नायनो नाङा आरो बेजों लोगोसे नोंथाङा मा होनगोन हेडफन सोनानै बे भिडिअखौ नायबानो जाबाय नङाब्ला नोंथाङा सोरजोंब्ला खामफ्लायजों खुबैख्रावजाब्ला बा हासिबजों जावज्राव हरजाब्ला खदाल देन्थाजों होजाहरोब्ला दाया आंनि जानाय नङा लोगोफोर बेखायनो नोंथांमोनखौ खावलायो फार्स्ट अफ अल हेडफन सोनानै नाय आरो बे भिडिअखौ फेमिलि बिदा फंबाय बिमा बिफा जयै दा नाय आलादा दामाखा आरोखि लोगोफोर अब्ला लोगोफोर माखौ नायबावलो लेट्स गो स्टार्ट आब'नि गाइखेर गैया आंना अरिजिनेल ओइ सयमा बांग्रा साला सयमा बांग्रा नोंनि लोदैखौ बे नुबायना बिजों नोंनि लोदैखौ फिसखिनासो नोंखौ जाहोगोन हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायलायबाय लोगोफोर नोंथांमोन थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा एकदम भिडिअआ इन्टारेस्टिं आरोखि लोगोफोर भिडिअसो आपल'ड होनो हायाथाय ओरैनो डेन्जार आरोखि लोगोफोर एकदम अबावबा गावलायलायदोंनो माने आलुआबो मा बुंदोंमोन आलुनि फेसबुक नायगिरबा मोनासै आं ओमफ्राय नैबेनिया माने खावब्ला नुजाफैदों आरोखि आंनियावहाय ओमफ्राय आङो सानबाय मा आलुनि जिनिसखौ देग्लिजोबनो नागिरदों आलुआबा नुदोंना नुवाखै नङा होमबा आलुआबा मा 20 थाखा 30 थाखा होननानै लाखो नागिरबा नुवासै माने आलुआ एदावग्रो गोनां बुस्थुआ एक्सुवेलि नङा होमबा बेनाबो जाखायालै एक्सुवेलि नैबे सिख्लाना बुरैना आइजोथाय अयथासार एकदम देखायनायानो बाराद्राय आरोखि बिथांनाबो अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा बे आलुखौ मा बुंदों नैबे भिडिअखौ नायना लाग्रो ओरैबायदि माने दानस'गोननो देग्लिगोननो हाखावगोन बिदिबा बोरै जानो आलुआनो थांना थानाय नङा माथो जिनिसखौनो सेस खालामना दंस' खालामना होनो नागिरबाय आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला नि आब'नि गाइखेर गैया आंना अरिजिनेल ओइ सयमा बांग्रा साला नोङो आंनि भिडिअखौ मानो रस खालामदों हा रस खालाम एफा गाज्रि बुंबाय नोङो हा नोंनि हिन्जावनि मा गाइखेर गैया नोंनि आब'नि गाइखेर गैया नोंनि बिमानि गाइखेर गैया नामा हा आंना गाइखेर गैया देर मा जाखो नोंहा साला सयमा बांग्रा नोंनि लोदैखौ बे नुबायना बिजों नोंनि लोदैखौ फिसखिनासो नोंखौ जाहोगोन सयमा बांग्रा साला बयथाला नोंखौ सयमा साला माबार डिलेट खालाम माबार डिलेट खालाम नोङो रस खालामो आङो जेबो बुङा मा एसे गाज्रि बुंबाय आरो एफा जुम खालामनानै होबाय आरो मा मुलि लागायदों नोंनि हिन्जावखौ मुलि लागायनो हो आंना अरिजिनेल मिथिबाय नोङो अरिजिनेल जेबो मुलि लागायाखै गेदेर साइड दङ आरो मा होनदों गाइखेर नांगौबा 20 थाखा आंनो कन्टेक्ट खालाम नोंनि सैमा बांग्रा नोंखौ मोनबा नोंनि लोदैखौ एसे हासगोन नोंखौ साला नोंखौ मोनबा नोंखौ एसे लोदै जाग्रा साला माबार फट'खौ डिलेट खालाम नोङो मा सानदों आङो जेबो बुङा हा गाइखेर नोङो लोगोदों नोङो सिफाजोंनो ओंखारोना सिफाजों गाइखेर बायदि ओंखारोना बिखौ नोंखौ जाहोगोन साला नोङो गाज्रि बुंबाय आंबो गाज्रि बुंबाय नोंहा दङबा आंहा खुगा गैया हा दाउला साला सैमानि खिस्तु जाग्रा सैमानि लोदै बेगरखौ जाहोगोन नोंखौ साला नोंखौ मोनबा बिजों नोंनि फान्थावखौ बिजों एसे जाहोगोन बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबायना ओरैबायदि डेन्जार गिथाव बाथाव आरोखि लोगोफोर एकदम आलु मा होनना लायालै नोङो गबावगोन जानो नोङो फेसबुक नागिरबा मोनाखिसै आं आलुआबा मा बुंना लानायमोन माबा गाइखेर गिदिर फाग्ला बे हाइब्रिदा थाखायोब्रा जाम्बा
फिसा जाना थाखायना बेखौलाय मानो नोङो बुंलाबायनो मोजाङै मानो रस खालामनांगौ गोनां नङा होमबा आलु बेबायदि नोङो दिनैनि थारिखआव नै बे बायसेस अबाव थायो अबाव मायो बायसेस हमनानै नोंखौ मोनोब्ला एफा गिदिर होसिननानै दोनोब्ला हां मोनगोन हां मोननाय नङा खिन्थु नों आलु बुंखाबाय आङो ओइ बोरैबा होसिनना लाबाय नोंथ' एकदम ओरैनो थेफाफाव नासो नोंखौ खनसेनो जसिना होसिनना लायोब्ला आलु ओमफ्राय देग्लिबायल' थानोसै जिनिसखौ नोंखौ होसिनना लानानै हा अब्लानो सेटेप नों आलु भाई एकदम आसरित आरो बिथांनि माबायावहाय बे भिडिअनि कमेन्टआव थांनानै नायोब्ला ओरैबायदि डेन्जार आलु नोंखौ बुंहरनायफ्रा बिथांनि बिमानि फलोवार्सफ्रा डेन्जार लोगोफोर जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानो बे भिडिअखौ जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बानायदों दे सोरखौबा दुखु होनो सोरखौबा एकदम सोरनिबा गोसोखौ सोगाबनो थाखाय बे भिडिअखौ बानायाखै बिथांनि बुंनाय बर' रावफोरखौ आं एसे बारा बुजियाबो मोनदों आरोखि नोंथांमोना सप'सथ' सोरबा बांसिनानो बुजिखाबाय जानांगौ नङा होमबा भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो अल खालामना लादो जाहाथे नेक्स्ट टाइम आं भिडिअ हगारबावोब्ला सिगांसिम नोंथांनाव मोनहैनायफोरबायदि लोगोफोर अब्ला लोगोफोर मोखां माख्रोनायखौ भिडिअखौ शेयर खालामना हो दामाखा नेक्स्ट टाइमाव दाने आरो फिनबाव बेफोरबायदि इन्ट्रेस्ट भिडिअ लाना फैयो फेमिलिजों ज' नायदोंबाथ' सोरबा रायजाबाय खोमालै अबसे आंनि भिडिअखौ नायग्राफ्रा मिथिखायो फेमिलिफोरजों बारा ज' नायजाया होननानै माने थाम्बनेलाव सिनायखायो दामाखा जाबाय थेंक इउ सो माच फर वाचिं भिडिअ लाभ यू ऑल बाय बाय